तो जोंना महा टेलेन्टेड महा गुरुफ्रा बुङो जे माने फिसाजोखौ फथायनायनि सिगां बिमाखौ फथायग्रोबा बुहुद गोरलै जायो होननानै तो आंबोथ' जाम्बामोन बे समाव तो मानिबायानो आरो नाम्बार बिनानै लाबाय आरोना फार्स्ट गोसथोनाय सिख्लानियाव आरो लोगोसे अखानायै जेब्ला बियो कलेजाव थाङो अब्ला आंबोथ' बोरे हारामिखाथार फन खालामबाय आरोना खालामनानै सोंबाय आरोना आं मा खालामदों मादै होननानै मैगं संबाय दङ होननानै खोन्थाबाय आरोना ओमफ्राय आरो आं होनफिनबाय मा ओंख्रि मादै होननानै ओमफ्राय बे होनफिनबाय आरोना आलु आरो होननानै गोबाव थाहाबनानै फान्थावसोमोनलै आदै होननानैसो खोन्थाबाय बोरे हारामि होयो जाय ओंख्रिखौ जोंहानाव आं जाब्लाबो बे सिख्लाफोर सोंबाथाय खोन्थाया बे ओंख्रिनियासो जाहैबावनांगौना तो खुलुमबाय तो गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय आरो लोगोसेनो दिनैनि बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाखाबाय तो नोंथांमोना ससे भिडिअ टाइटेल थाम्बनेल नायनानै मिथिखाबायानो आरो लोगोसेनो सोरबा सोरबा नेनानै दंखायो बे भिडिअनिखौनो तो जेखियानो जाया मानो जों जेथिया 10K ना 15K सब्सक्राइबार कमप्लिट जादोंमोन अब्ला मोनसे Q&A बानायदोंमोन अब्ला बे Q&A आव बुंनानै लादोंमोन जे आङो जेब्ला 30K जागोन अब्ला आं आंनि लाभ स्टोरी एबा फार्स्ट गर्लफ्रेन्डनि बिखय जोङो स्टोरी टाइम भिडिअ बानायगोन होननानै तो फाइनाली जों दिनै बानायमारनांबाय तो जेखियानो जाया मानो 30K जोङो दाख्लैबावैनो जानानै थांदोंमोन तो जों माखासे एग्जाम आरो लोगोसेनो आंनि देहानि कन्डिशननि थाखाय बानायनो हायाखैमोन सो नोंथांमोना एसे मिनिलांगोन आरो लोगोसेनो माबा मोनसेबाबो सोलोंनो हागोन बायदि मोनदों आङो तो बेनिखायनो बे भिडिअखौ नोंथांमोननिसिम दैथायहरनाय थाबाय आरो लोगोसेनो जाय बिथांमोना आंखौ मोजां मोननानै दिनै 0 निफ्राय 31 हालागै सब्सक्राइबार लाबोदों एबा जोंनि फेमिलिखौ बानायदों तो बिथांमोननिसिम आंनिफ्राय रोजा रोजा खुलुमनाय आरो लोगोसेनो अननाय 100 केजि अननायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाखाबाय बिदिनफोरा बुंनाब्रा बिदिनफोरा बुंनाङा आरो लोगोसे भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोननो मोनसे मिथिसार होनो तो जों फैगौ भिडिअआव Q&A भिडिअ लाबोनो नागिरदों तो बेनिखायनो नोंथांमोना जाय बिथांमोना कमेन्ट खालामनो इन्टारेस्टेड एबा माबा मोनसे सोंनो इन्टारेस्टेड नोंथांमोना सोंबानो जाबाय आरो लोगोसेनो जाय बिथांमोना पेजजों फैनो गोसो आंनि चेनेलाव तो नोंथांमोना आंनि इन्स्टाग्राम आइडि दंखायो solidbusundari7 बेयाव भिडिअ हरनो हागोन कुइसन सोंनायनिनो आरो लोगोसेयैनो फेसबुकआवबो हरनो गोसोबा सलिड बसुमतारी दङ बेयाव हरबानो जाबाय तो बिदिब्ला जों जागायलायनोसै तो आङो माने बे भिडिअखौ बानायनायनि उनाव नोंथांमोना सानगोन जे आरे ओरैबायदि लाजियोमोन बे मानसिया माने बुंनो थाखाय जायगायानो गैया माने तो जेथिया आङो क्लास 1 2 आव फरायनाय अब्लाथ' गोसथोनाया मा बेखौ मिथिखायानो माने बाद दे बेयाव गाव गावनि सोमोन्दैनो बारा मोजां मिथिया तो गिदिरफ्रा बुङो मालाबा लोगो मोनोबा नोंथ' क्लास 1 2 आव लंथं बेरायग्रासोमोन साला आरो मार्बल गेलेग्रासोमोन होननानै बुङो नोंसोरखौ बुङो दा गजब बेइज्जती है तो जोंनि समाव क्लास 1 निफ्राय 4 हालागै एलपि स्कुलावनो दङमोन होमबा आं टटेलि जेबो मिथिखायामोन आरोना गोसथोनाय होननाय बुस्थुआनो मा बुस्थु तो नोंथांमोना बबे क्लासनिफ्राय मिथिनाय एसे खोन्थाना होलाय कमेन्टआव आंबो नायलांनि तो टटेलि आं 1 निफ्राय 5 हालागै जेबो मिथियामोन मा बुस्थु व्हाट इज लाभ होननानै सोंफिननोसैमोन तो जेखियानो जाया जेब्ला क्लास 1 निफ्राय 4 सिम एलपि स्कुलाव थायोमोन तो 5 मोनबाय जेब्ला आं गोदान स्कुल हाबहैबाय अब्ला क्लास 5 आव आंबो एसे हायथाथामोन नालाय तो नोंथांमोना क्लास 9 नि मोनसे फट'खौ नायना ला नैबाव आं बे क्लास 9 मोन आरोना जेब्ला जोंखौ स्कुलनिफ्राय फ्रि ट्रिप आसाम गभर्नमेन्टआ लांदोंमोन अब्ला नैबे फट'आ ओमफ्राय सासे जोंनि क्लास 5 आव सासे एसे स्कुलनि खाथिनिनो आरो मानसिया ओमफ्राय बिथाङा माने बिथांखौ माने हाइट आंबो गाहायमोन नालाय हाइटा माने बिदिनो खा नालाय मालाबा क्लासाव रुमफ्राव बिदि जमा थानाय समाव ग्रोब साइजजों मिलायफ्लाङोबा एसे एनै बिदि जरायनाया स्टार्ट जाखायो गुड भेरी गुड बेबायदिनो आंखौबो स्टार्ट खालामबाय अब्लासो आं एसे हमदां होलांबाय आरोना मिथिहालांबाय जे तो क्लास 5 आबो बिदिनो थांबाय 6 आबो थांबाय 7 आबो थांबाय 8 आबो थांबाय 9 आबो थांबाय 9 आव एसे सोलोंहांदोंमोन भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है ओरैबायदि लाजिखायो नालाय सिख्लाखौ बुंनोनो हादिया आरो 10 आवबो थांबाय 11 आवबो थांबाय जेथिया 12 आबो थांबावबाय आरो जेथिया आङो HS पास जाबाय पास जाखांनानै जेथिया जोङो रिजाल्ट मोनबाय आरोना
2017 आव रिजाल्ट मोनबाय अब्लासो जोंनि काहानिया जागायजेननोसै मुझे सब दिखाई दे रहा है अब्लासो जोंना हिर'इना एन्ट्रि जानोसै रायजोफोर थ' जेखियानो जाया मानो बे समाव 2017 आव अब्ला जुन जुलाइ दानमोन नामाथाय रायजोफोर थ' जिखियानो जाया मानो आगस्ट ना माबा मोनसे बेफोरबायदि दानमोन आरोना थ' माने एडमिसना जाखांनायनि उनाव जों जेथिया 2017 मायथाइमोन अब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि कलेजफ्रा बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फार्स्ट टाइम आगान होदोंमोन थ' अब्ला जोंनो मोनसे ग्रुप होदोंमोन आरोना ग्रुप होदोंमोन ओमफ्राय बेफोरबायदि माने ग्रुप बानायलायदोंमोन आरोना स्टुडेन्ट सिनायलायनाय थ' आंखौबो मिथिया बबे रायजोनिफ्राय बिरलांनानै जे आंनि नाम्बारखौ मोननानै ग्रुपआव सोहैखोथाय बा आंबो मिथिया आरोना थ' मोनसे ग्रुपआव सोहैबाय एन्ट्रि खालामहैबाय बे समावनो जागायजेननोसै नङा होमबा रायजोफोर थ' माने सासे समायना सिख्ला गुफुर गावदांदांनो आंनि थाखाय आरोना आंनि थाखाय बे माने एन्ट्रि जाफैयो माने बिथांनि वालपेपार दंमोन आरोना स' जास्ट आंनिया गोसोआ ओरैबायदि जाबाय नोंथांमोना मेथाइआव खोनासंदो थ' नोंथांमोना बुजिखाबाय थ' बिदि जायोबा नोंथांमोना बयबो मिथिखायो जे रायज्लायनो लुबैनाय नायनो लुबैनाय इट्स अके यार बयनावबो जाखायो बेथ' कमनखा थ' आंबो फार्स्ट टाइम गुड इभिनिं डियार होननानै लिरहरबाय बिथाङाबो होनफिनबाय गुड इभिनिं डियार ओमफ्राय बिथाङाथ' सोंबाय गासिबो सिख्लाफ्रानो सोंखायो बेखौथ' नों सोरमोन नाम्बारखौ बहानिफ्राय मोननाय होननानै थ' आंबो खोन्थाबाय एसे हारामि नालाय थ' खैराबारि स्टेशननि खाथियाव मोनसे बर्ड दङमोन जाय बर्डआव लिरनाय दंमोन समायना बर' सिख्ला आरो बिनि सायाव सिंगेल बावसो थ' ओइदिनखालि जोंनि इन्ट्रडाक्सना जालांजोब्बाय आरो लोगोसे नेक्स्ट दिना आं मोनसे बिनो मेथाइ हरबाय नैबे मेथाइखौनो ओमफ्राय बिथाङा बुजि मोनबाय खोमा अखानायै बिथाङा बुंबाय आं सानग्रोनांगोन आरो बिनि अखानायै माने 21 सेप्तेम्बर खालि माने बिथाङा बेलासि समावमोन आरोना मोनाबायानोमोन 7थासो जाबायमोनदां स' बिथाङा फैनानै अनलाइन थानानै बिथाङा बुंबाय आरोना थ' आं ओंखाम जानानै ओंखाम जाखांनानै खोन्थागोन आं बाह क्या बात है यार ओंखाम जाखांनानैसो खोन्थाबावगोनबा दे होननानै नेनांबाय आंबो बेसोरा ओमफ्राय बे बुंबाय येस थ' 21 सेप्तेम्बर खालि एक्सेप्ट जादोंमोन आरोना थ' जेखियानो जाया मानो थ' बिनि उनाव बे जागायजेननाय थांबाय थ' जों बिदिब्ला गिबि खेब लोगो हमनायनि सायाव एसे बुंनोसै आरोना थ' बिथाङा उदालगुरि जोनोमाव बिथाङा खनसेबो फैफेराखैमोन खिन्थु आंखौ लोगो मोननायनि सप्तासे ना सप्तानै उनावनो माने बिथाङा एक्सचेन्ज नाम्बार ना मा बे साख्रियाव नांगौ जायो नालाय थ' बिथाङा एक्सचेन्ज नाम्बार ना मा लांनो उदालगुरि दावबायफैयो अब्ला फार्स्ट टाइम मिट खालामनाय आरो बिनि सायाव फार्स्ट टाइम लोगो हमनायनि खोथा आंबो सोरबा सिख्लाखौ थ' लासै ओंखारलांदों सानलांदों माबा माबि रायलायगोन माबा कुइसन सोंगोन होननानै जेथिया थाङै उदालगुरि स्टेसन मोनहैयो अब्ला बिथांमोना जिरायना दंमोन आरोना आं गोजाननिफ्राय नुहुरखादों मिथिखाबाय बिसोरनो होननानै ओमफ्राय थाङै बे स्टेसन फ्लाइअभाराव जे कटि थायोना नायैनो गोलैलाय लांसिगौसोमोन साला ये दुख का खत्म नहीं होता बे बेबो बिसोरनि सिगाङावसोलै थ' थांबाय थांनानै माबा माबि बुंनो साननाय माबा माबि न'आव साननानै थांखानाय बाथ्राफ्रा बहा बिरलांजोबखो आंबो मिथिया थ' नोंथांमोनालाय सोर बेफोरबायदि जानाय थ' आंनि गाराङा गगा मोननानै दङ थ' बिनिखायनो आंनि गाराङा बोरैबा गोदोलांनाय दावखोलांनायबो जालांबाय थानो हागौ थ' बिनिखायनो आं गिबियाव निमाहा बिनाय थाबाय थ' बेनिफ्राय फार्स्ट मिटआवनो माबा गोलैहां जालायनानैसो जाबाय थ' जोबलांबाय एन्ड बिथाङाबो आंबो बारा हेन्डसाम नङा नालाय गावबो बारा हेन्डसाम नङा ओंखायनो फसायलायबायमोन खोमा जिखुनु जाया नुलायनानै जोंनि गोरा जासिनबाय एन्ड सेकेन्ड मिट वान डे माने जेब्ला आं सानसेखालि आरोना जोंहानि आनै जानायानो आरोना आनै जानाय ओमफ्राय बिथाङा माने बिसिनिथिं हाबा जानो लिंबाय आरो आं बाम्पार अफार्स नागिरगासिनो दंमोन बे आं थांनो थाखाय माबा मोनसे अफार्स नागिरगासिनो दंमोन बिथांमोननि जायगायाव थ' आरो बाम्पार अफार फैयोबोलालाय सोर नागारनो खिन्थु बाम्पार अफारा मालाबा मोजां नङा दे रायजोफोर एसे मोजां अफारफोरखौ एक्सेप्ट खालाम थ' आं अफार मोननायावनो
बिथांमोननि गामि खाथियावनो आरो हाबा जानो थांदों आरोना जों ओमफ्राय हाबा जाहैबाय आरोना ओमफ्राय दाना जों ग्रोब मोनहैनायजों बिथांमोनाबो बे साइनासालि सिङाव दंमोन आरोना ओमफ्राय दाना जोंखौ ओंखाम जानो लांबाय आरोना स' आं मानिबा थाखाय एसे लेट जाबाय आरोना ओमफ्राय गासिबो जिरायजोब्बाय ओमफ्राय मादै जोंनि आनैमोन आं जायजों थांफादोंमोन बिथांमोननियाबो जायगाया फुल जाबाय आं हारसिंल'सै दाना ओमफ्राय दाना नायो माने जायफोर कन्ट्रल खालामदों आलासि होनना मिथिखाबाय ओमफ्राय लानानै थांनानै मोनसेल' सिट दङ माने आं बिथांनि आंनि माबाखौ फार्स्ट गार्लफ्रेन्डनि नामखौ आं मेनसन खालामथ'ला आं मति होननानै लाथ'बाय आरोना सापस हमनानै लादो थ' दाना थांबाय बे मतिनि खाथियावल' मोनसे सिट दङ बे ओंखाम जाहोनायनि कन्ट्रलाराबो आंखौ बेयाव लानानैसो फज'हैबाय स' क्या बात है यार जायखौ सानदोंमोन माने बाम्पारा मोजां खामानिनो होमारबाय माने जास्ट आंबो फार्स्ट टाइम जिरायजाबनानै ओंखाम जादों नङा होमबा थ' आंबो लाजिलायलांबाय बेबो लाजिदों खोमा बारा ओंखामखौनो जालायलाङासै थ' बिनिखायनो आङो बारा जायालासिनो आखाइ सुनानै ब्लड फैबाय लाजिबा खाजि गोमायो होननाया बेनो मारदांलै ने गुड भेरि गुड जिखियानो जाया बे फार्स्ट बिथांमोननि गामियाव थांनाय ओमफ्राय मोनसे खोथा आरोना मोनसे आं मिनिहोनो नागिरदों नोंथांमोना गेजेर मिनिबो नांगौ जायो नालाय थ' बेनिखायनो थ' आं ओइदिनखालि मोनसे न'खराव थांदोंमोन आरोना बिथांमोननि गामियावनो ओमफ्राय मोनसे न'खराव हाबहैदों आरोना ओमफ्राय दाना ओइदिनखालि माने आं लजिकखौ खोन्थाथ'वा थ' होनबाय आरोना जिरायबाय जिरायनानै बेलासि सम जाबायमोन आरोना एसे मोनाहां जाबाय हनै खुमब्रिया ओंखारबाय होननानै बुंबाय आरोना थ' आंथ' गलपारा आंथ' बारा थांबायबो थाया ओमफ्राय दाना आं सानबाय आरो उखुमब्रि आच्छा उखुमब्रि मा बुस्थु जागोन दिनैसो गोदान खोनादों होननानै सानबाय आरो उखुमब्रिनि मिनिं नागिरबाय माने एसे हारामि नालाय आंबो उखुमानो जागोन ब्रि माने खुमब्रा गोरलैखौ ब्रिफोर होनो खोमा होननानै सानबाय आं भाई मारो मुझे मारो उखुमाव नायदों खुमब्रा दंफाङानो गैया मा बुस्थु उखुमब्रि जाखो बेबा माखौ होनखो होननानै साननानै थाबाय आरो आङो ओमफ्राय दाना दसे थानानै सासे लोगोनाव सोंबाय आरोना उखुमब्रि माखौ होनोलै माथो उखुम सायाव खुमब्रायानो गैया माखौ अबाव ओंखारदों होनलागासिनो नोंसोर थ' बिथाङा खोन्थाबाय आरोना उखुमब्रि माने अखाफोरखौसो होनो जाम्बा होननानै एसे साफालै होननानै सानखाबाय गजब बेइज्जती है जिखियानो जाया मानो आं बिथांमोननि लेंगुवेजफोरखौ माने नेग्लेक्टेबल एबा माबा मोनसे बुंनो जेबो साना माने गुबुन दाब जायगायाव गावबा गाव राव सोलियो थ' बेनो आरोना बे मोनसे मिनिथाव पार्टमोन आंनि जिउनि बेखौ खोन्थाबाय थ' अब्ला सानसेखालिनि बाथ्रा आरोना बयनावबो जायो सोरनावबा जायो खोमा आरोना बैसोखौ लानानै दावराव थ' जिखियानो जाया जायफोर बिथांमोना 2017 आव HS पास जादोंमोन अब्ला बिथांमोननि फार्स्ट एग्जामनि एडमिट कार्ड ओंखारदोंमोन आरोना अब्ला मतिया माने 1998 आव जन्म जादों माने अक्ट'बरनि बेसेबांबामोन आं बावबाय आरो लोगोसेनो आङो 1999 माने डिफारेन्स बिदिनो 6 मान्थ ना 3 मान्थ गेप दं आरोना बे देरसिन थ' बेखौ लानानै गोबां 100 केजिसो गाबबाय बिथाङा थ' 100 केजिसो गाबबाय अब्लालाय लहाखौ अराव दोनबालाय लहायाबो गलिखागोन थ' आंबो 10 केजिसो जाफानांबाय बड़ा हरामी हो बेटा थ' जेखियानो जाया मानो थ' बिथाङा लास्टआव मोनसे डिसिसन होबाय आरोना थ' आं थानो हाया होननानै थ' थिग बेबायदिनो बिथाङा मोनसे समाय लादोंमोन जे जोनोमगिरि बिमा बिफानि समाय आरो लोगोसेयैनो सान अखाफोरनि आरो लोगोसेयैनो आफा बोराइ बाथौनि थ' जेखियानो जाया मानो समाय लानानै रायलायलादोंमोन आरो बिथाङा माब्लाबाबो गावस्रालाङा होननानै थ' जेखियानो जाया मानो बेखौ बाद होदो ओरै जोंफोर दानिया थांनोसै दानिया लास्ट जों लोगो मोननाय आरो लास्ट लोगो मोननाय थ' बिथांनियाथ' गोबां गोजान जायगा माने जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय एबा आंनि न'निफ्राय खमसे खम 100 किल'मिटार डिसटेन्स आरोना थ' जेखियानो जाया मानो जों लास्टआव थांनोसै दाना गार्लदेन जुबलि अल बड' स्टुडेन्ट इउनियन दिखियाजुलि ना माबा जादोंमोन ना थ' ओइदिनखालि जोङो लास्ट खालि थांदोंमोन आरोना अब्ला लास्ट खालि माने बिथाङा आंनो सानसे सिगां आं बेखौ लिंदोंमोन आरोना थ' थांनोसै होननानै ओमफ्राय बे थाङा होनबाय थ' आंबो थाङा होननानै थाबाय थ' साडेनलि बे समाव आंना मबाइला बारा बेटारि थायामोन कारेन्ट गैयामोनलै कारेन्ट गैयिनि थाखाय मा जाखो मिथिगौ ना थ' बेबो फन खालामनो मोनासै फुङाव आंबो फन खालामनो मोनासै थ' खोथाया जोब्बाय थ' दानिया साडेनलि बिथाङाबो गाखोबोबाय गावसिनि लोगोफोरजों लाना फैजाबाय ओमफ्राय आंखौबो आंनि लोगोफोर लानानै थांबाय थ' ओमफ्राय जोङो उदालगुरि स्टेसनाव ग्रोब मोनसे एपार्टमेन्टआव हाबबाय अब्ला बिथाङाबो बेयावनो दङ सिटआबो बेयाव मोनसेल' खालि दं आरो आंनि थाखाय बेल' सिट दं ओमफ्राय आंबो जिरायहैबाय
अब्ला नायसनाखै 1 मिनिटसो ओमफ्राय जेथिया जिरायखांनानै ओरै खावब्ला नै सानैबो दानोसै माथो नोंसो सानैबो मिनिनानै थैसै खियानो जाया मानो थांबाय ओमफ्राय मोनहैनानै बेरायबाय दसे बेरायबाय जोंहा जोंनि लोगोफोरजों बिथांमोननि लोगोफोरजों जेथिया मोनाबिलि सम जायो अब्ला जों सिंगारनि मेथाइ खननायखौ नायबाय खम रमान्टिक खनदोंमोनलै मा मेथाइमोनथाय बावलायलांबाय आं खिन्थु माब्ला मतिनि आखाया आंनि आखायाव गाहायाव ग्रोब हमफैखो फात्ताखौनो मोनदिया है मा बुस्थुलै बेलाय होननानै सानदोंमोन आङो ओमफ्राय नायफिन आच्छा बेसो लाजिनानै आखाइखौ गारनानै ब्रद सिखारनानै दुफुंसो फैफिननो लांबावबाय आं बड़ा हरामी हो बेटा बोरै हारामि बोरै जाम्बा बोरै मिनिथावना नङा होमबा बियो थ' जेखियानो जाया मानो बेखिनियाव जोब्बाय ओमफ्राय जेथिया फैफिननानै लागा अब्ला जोङो 10ता नामानि ट्रेन नेदोंमोन ओमफ्राय नेयो मोनफैबाय ओरैबायदि मानसि आरो बिथांमोना दख'ना गानदोंमोन दख'ना गाननानै गाखोनोथ' हाखायोमोन भिराव गोबां खस्थ' जादों थ' दुइथायाव नेदों दुइथायाबो गैया फुंनि 6तानिजों जों फैफिनो आरोना थ' जेखियानो जाया उदालगुरि स्टेसन बा बाय होनजोब्बाय बिथांमोननि लोगोफोरबो दंमोन थ' जाय दंफायोमोन गोसोआवसो दंलायलाङो खोमा थ' जेखियानो जाया जोब्बाय एन्ड लास्ट टाइम आं बेखौ फोजोबनो सानबाय बुहुद गोलावबो जालायलांबाय खोमा थ' लास्ट जेथिया आंजों दंखायोमोन आरोना एबा आं दंखायोमोन अब्ला बिथाङा गुबुनखौ माने सोरखौबा एक्सेप्ट खालामदों होननानै खोनादोंमोन थ' आं बिथांनियाव रावनावबो सोङालासिनो डाइरेक्ट बिथांनावनो सोंबाय या एक्सेप्ट खालामदों ना थ' बिनिफ्रायनो आं ओंखारबोबाय मानि थाखाय ओंखारबोखो होननानै बुङोब्ला थ' एटलिस्ट आं थाबाय थायोब्ला बै सेंग्राया जाय एक्सेप्ट खालामजादों बिथाङाबो दुखु मोनबाय थागोन होननानै स' आंबो ओंखारबोबाय थ' बिथाङानो जुदि नोंथाङा आं दानायाव बेखौ लानो हादोंबा अब्ला आंनिफ्राय इम्परटेन्ट बेनोखा होननानै साननानै ओंखारबोबाय थ' माने आंनि गोसोआ बेनो जे माने आं दुखु लानानै आं सहायनानै थागोन खिन्थु आं आंनि थाखाय गुबुनखौ दुखु होनो गोसो जाया स' बेखौ बेयावनो फोजोबबाय आरो लोगोसेयैनो एटलिस्ट नोंथांमोना थाम्बनेलाव नुखादोंमोन फट'खौ थेवबो आंनाव मोनसे फट' दङ खिन्थु आं फुल फट'खौ देखायनो हाया लास्ट नैबे मोनसेखौ फट'खौ देखायबाय नोंसिनो स' बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय थ' नाथाय जों मरेल अफ द स्ट'रि बिनिफ्राय बेखौनो मिथिनो मोनो जे रावनिबो मोजां मोनलायनाया माने माखासे सुबुंफोरनि अरायथानि जाब्लाबो जाय मोजां मोनलायदों बिथांमोना जुदि जालायलायनो मोनदोंमोनब्लाबो बा माखासे सुबुंफोरनि मोजां मोनलायनाया माने अरायथानि थाखायबो जाया जानो हागौ हाजार समायानो लाया मानो थ' जेखियानो जाया नोंथांमोना बुजिखाबाय थ' आंखौ समाय लाखादों मादों होननानै टटेलि आं बे गैयाबानो थांना थानो हाया होननानै बेफोरबायदि साननो नाङा थ' आंनि थाखाय जानो हाया मालाय मा जानो गुबुननि थाखायथ' जागोन ना एबा आं बिथांनि थाखाय जानो हायाब्लाथ' मा जानो आं गुबुननि थाखायथ' जागोन एटलिस्ट थ' बास यार दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना बेखिनिखौ बुजिनो मोनबाय एबा मिथिनो मोनबाय नोंथांमोननि सोंनायनि फिनखौ आं होजोबबाय आरो लोगोसेनो जाय बिथांमोना Q&Aआव फैनो गोसो एबा Q&A कुइसन खालामनो गोसो नोंथांमोना कुइसन खालाम थ' दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय थ' नोंथांमोना बे आरो जोबथारनायाव आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरदों मानि थाखाय होननानै बुङोब्ला नोंथांमोना दिनै 0 साबस्क्राइबारनिफ्राय लानानै आंखौ 31K साबस्क्राइबारसिम लाबोदों थ' बयनिसिमबो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय थाबाय बाय बाय